हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो फिन खेबसेबाव आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायबाय आं मोनसे खोथा नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों बोराया गावजों थांफानो बहाबा आंखौ मालाबा जुदि लोगो लायो मा जायो मिथिबायना स' नायलांदो नोंथांमोना नायलांबानो मिथिसिगोन मा जायो माबायदि रिएक्ट खालामो जायाखै नामा एसे थाब खालामना र' जासिगोन र' दसेखौनो नेनो हाया एकदमबारे माबा गावसोरना थाब जानाय मालायनिखौ बिराद सहस मोनो इसोरो दाबो जाया थोद बालायलांबाय आं गावहा थाब ओंखारना लानानै मालायखौ बिराद असान्ति गरमाव र'ना दसे नेथ' माबायदि खालामबाय थायोहाय एकदम माबा इजि सानो खोमाना गावसिना एकदम थाब जानायखाय सान्थियै ओंखारनो मोना बिसोरजों जेरावखि थाङा ओइ फाले आरो देश गानबाखैसो थोद तेरि मा जातनि मानसिलै एफा देलायगासिनो सोर नायगोन दालाय थाब खालाम दसेखौनो बिराद असह्य जायोना गावसिना सोबानो जानायखायनो मालायखौ एकदम इजि सानथारो लोगोबो लागोन ओंखारनोबो होगोन फटबो होआ देलायनोबो होआ मोजाङै गावसिना माबा बिराद इजि सानो इसोरो गरमाव गावसिना ट्रिप सोबानो जायो जोंनि हिनजावफोरनिखौ मालाबा सानफेरदों नोङो थांनोबाथाय थांनो एकदम माने असान्ति मोजांबो देलायनो होआ मोजांबो ओंखारनो होआ मा देलायदोंखाय आंलाय सिन्दुर फोथा फोनाबा ओरैनो एकदम लांगौ थांनांगौ नामा स' नुबायना नोंथांमोना रायजोफोर माबायदि जायो माबायदि खालामो स' सोरनि बोराया बिदि खालामो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदो लोगोफोर आंनिखौथ' नुखाबाय नोंथांमोना माबायदि खालामो स' नोंथांमोनाबो शेयार खालामदो सोरनि बोराया बिदिहाय खालामो दे आरो गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बेबायदिनो नायबाय था बेबायदिनो सापर्ट खालामबाय था बेबायदि आंनो बुरजा बुरजा भिउस खालामनानै होबाय था रायजोफोर दे थेंक इउ बाय गासैखौबो थाबैनो लोगो मोनगोन गुबुन मोनसे भिडिअ दे